हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो दायो ससियेल मिडियायाव नुबाय दंखायो जानांगौ। बर' सिख्ला गुबुन हारिनि बारिनि थालिर जानानै हमजालायबाय। नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो। सोर नोंसोरलाय? Ibaldak. मा जाया होनदों नों? जामारदों नों? दै जादों? दै जामारदों? आयु सथिसिबो। बबेबा हाजोनि अन्थाइ थाफायाव जनानै लांदाङावनो जागासिनो दंमोन आरोना। बिनिफ्राय सानैसो मानसिफोरजों हमजाबाय। आइजोआथ' बर'आनो, नाथाय हौवाखौ गुबुन हारिनि बायदि नुयो आरोना महराव नुनायावनो। मा जाबावगोन आरो। जोंनि गोबां आफादफोरा गाज्रि हुदा, गाज्रि जानाय लोंनाय, देहायारि सोमोन्दो लाखिनाय बेफोरखौ होबथानो थाखायनो गोबां गोख्रों बिथांखि लादों। नाथाय दायो बारायगासिनोसो दङ आरो। नेक्स्टआव दं लोगोफोर गेमस्रि दैमारि आरो लावदुम एबा मुनेन बर' बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअ। गोबांथार गेमस्रि दैमारि बिथांनि फलोवार्सफोरा गोबाव समनिफ्रायनो लावदुम आरो गेमस्रि बिथांनि मोनसे मिउजिक भिडिअ नायनो थाखाय नेनानै दंमोन। आरो बिथां गेमस्रि दैमारियाबो गोबाव सान सिगां गावनि Q&A भिडिअआव सारप्राइज हिसाबै बिथांमोना गावसोरनि मिउजिक भिडिअखौ लाबोगोन होननानैबो बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय लावदुमजों आंजों मिउजिक भिडिअखौ आं सारप्राइजलिसो बेबायदि होगोन, सारप्राइज होगोन आरो नोंथांमोननो। नोंथांमोना जिहेतु आंखौ एसेबां अनो, बेखायनो आं नोंथांमोननो सारप्राइज होगोन। बिनिफ्राय बिथांमोना शुटिंबो खालामहैदोंमोन। जानो हागौ बिथांमोननि मिउजिक भिडिअआ दायो रेडि जानानै दंखायो, मानोना गोबाव सम जाबाय नालाय। अब्लाबो बिथांमोना दिनैसिम मानो हगारनानै होआखै बेखौ बिथांमोनासो मोनथिसिगोन आरो। मानोना दायो बिथां गेमस्रि दैमारिनि गोबां फलोवार्सफोरा बिथांमोननि मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दिनैसिमबो नेनानै दङ। जानो हागौ गेमस्रि बिथाङा फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव बिथां लावदुमनि बार्थडेआवसो सारप्राइज हिसाबै मिउजिक भिडिअखौ आपल'ड खालामनो थाखाय दोनदों ना मायो, ना बावनानैसो दङमोन बेखौथ' मोनथिला। नाथाय दिनै बिथांमोननि फैनो गोनां मिउजिक भिडिअनि बागै फिन खेबसे बुंफिननानै होनाय जाबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।